गन्थंनि खुंग्रा ओंखारलांगोन दिनैनि भिडिअआ मोनथिबायना गन्थंनि खुंग्रा ओंखारबाथाय सिनिखौ गालायनानै ग्लब लुनाबानो जाबाय तो गाइस बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजागोन गाज्रि मोना आरोना बिदिब्ला बे धामाका डिस्क्लेमारखौ लागायनोसै अबे मजा आएगा ना भिडिअ अन्थाइ बिखा गननि हेगोन मोजां मोननाय फैजाखांगोन आं खुलुमबा गोबाब फैगोन थालिर दंफां दोङोलै मोनथिबायना बे सान्द्रि मोखांनि खाथियाव नोंथांमोना नुवाखै बे थालिर दंफांखौ मा दंफां एसे नायना लालाय हमको तो ये चाहिए मतलब बड़ा वाला केला चाहिए हमको नुबाय दा बे थालिर दंफाङाव माने थाइसेल' थालिर दोङो मोनथिबायना ये क्या है वाह मोदी जी वाह फोथाराव फैनाया जाङियाबो गानलाय लायोलै बे सान्द्रि मोखाङा मोनथिबायना मा माइ गायनो रोंगौ नालाय बे सान्द्रि मोखाङा सानैसो सिख्ला 24 घन्टा रायलायगासिनो थायोना बे मबाइलजोंहाय नायना ला हाबा जानो गोसोबा खैना गोदानानो प्रेसार जानानै गोलैयावथ' गरम दाला अबस्था माने बाजिया गरमाव हाबा जाना लाना मोनथिबायना भगवान आं गरमा हाबाबो जेबोआबो नाङा आंनो हाबा जाया माने हाबा जाबायानो आरो बाजै नोङो धामाका साइनबोर्ड लागायबाय नै इयाव साइनबोर्डखौ लागायबायानो माथो नांगौ बारसिं थागोन नुबाय दा सिख्लाफोर बाजै हारसिं थानो ओंखारलायदों मोनथिबायना आरो नोंसो हाबा जानो खालामबाय थायो बे दामब्राफोरजों मोनथिबाय इमान provocator siempre सोरनो नाइरें कमला बिथाइ नांगौ लिंहरगासिनो थांदो छाला मूर्खनि फिसा दिखां हाया सोमानायखौ नुबानो दुखु नाङोलै आं मोनथिबाय दसे जिरायना लालै दिखां हाया सोमावबाय थानाङा मोनथिबायना आंहासो दुखुजों रथ' मोदै गलाय लाङो ब्रेकआप जाबायब्ला नै बिलेट नांगौब्ला बे भिडिअनि जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट जास्ट फानि खालामदो जायफोरा रस भिडिअ खालामजादो गाज्रि मोना तो गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय I got broads in Atlanta, just to lean the family. Credit cards in the scammers, hitting the licks in the back.